मा जाखो आयै बुङा मानो नों? आं होनदों दैजिया बोरो? थुनथुलिखौथ' नों खोन्थानो रोङासै। दैजियाबो बा आयै बहाबा थांबाय? औ बहा आंनि फिसाजोखौथ' नोङो ओरैबायदिसो होनना बुंदों। दा न'नि फिसाजोआबो गैयानो। सोर माबायदि जागोनहाय बे न'आ, मानसिसो गोमायो नामासै? नोंल' मारै मोनथिबाय थायोब्रा आयै हो? बे बहाबा थांदों, सासेया बहाबा थांदों। आं थासननायावलाय माथो रावबो गोमाया बे न'आव? बुंलाय आयै दैजिया बहा? आंनि बिनानावा बहा? बेथ' बिदाखौ खोन्थायालासे जेरावबो थाङा। नों बोरै बुंनो हाखो जे बे बहा थांगोन? आंनावलाय मा सोंबाय थादों? सिख्ला देरनायालाय बहाथो आइथिं दलद थानो एम्फौ बायदिनो। बहाबा सोरजोंबा बयफ्रेन्ड नामा बेफोरजों थाङाखै बे। मबाइल होबाय नालाय रं नाम्बारफोर नाङाखै बियो। दानि दिनाव गियाबा सिख्ला मानसियाखि बेफोरबायदि माबायो? ओरैनो सिख्ला देरलायनांगौआसो आजिखालि गथ'निफ्रायनो। बे आखायाव जानबुं ना मा होनो बेखौल' सोमोननांगौ दा। ओमफ्राय हेल'आलाय जाबाय थाखासिगोन आबा। नोंनिबो गोरोन्थि दंहाय, बांद्राय अननानै खर' देरबाय। दा बहाबा थांदों, मालाय फैगोन आरोहाय। फैयोबा मानो दाबो फैयासै आयै? मानो दाबो सफैयासै? हा? आंलाय मा मिथिगौ नों आंखौ मानो बिदि एथ'बां गोसा रावजों सोंबाय थादों? नोंनि बिनानाव असेबो नङाहाय आबा बियो। एसेबां जेरावखि थाङा नांजानाङा। आंथ' थाजानो बाखाथारदोंमोनहाय। अब्ला मा? नोंसो बेखौ थाजानो बाना माबा मोनसे खालामाखैथ' आयै? आङो? आंखौ दाय होदों नों आबा? गावनि बिमा असेखौ नों बिदि दाय होनो हाथारबाय? बेबो मालायनि थाखाय? आबा नायखा नों खिन्थु नायखा, गावनि बिमाखौ नों बिमा बायदि दिनै सानाखै। गुबुननि थाखाय नों आंखौ दाय होदों। गावनि बिमाखौ लैजा मोनासै नों आबा। नै जामायजो, मानो लैजा मोनबाय बायनोसै? बेलाय गावनि बिनानावखौसो सोंदों। सोंनायाबो लैजा मोननांगौ? मानसिया गोमानानै दङ सासेनि उनाव सासे। आंनि फिसाजोखौथ' सोरजोंबा थांफाबाय होनदोंहाय नोङो। नाथाय दा बिनानावा बेथ' बिदि नंथारानो। जानो हागौ फन बायना होदों आं आयै। नाथाय आंनि बिनानावखौ माथो रावजोंबो खेबसेबो रायलायनाय नुफेराखैलै आङो। ना आं बेखौ सोरजोंबा मेसेज गेलेनाय नुदों? आंनो चेक खालामो माथो। आं मिथिया बुंदोंहाय। आरो जामायसो नोंबो बारा एकदम माजों खानायाव केरासिन लुनो दासानाय मिथिबाय? मालायनि फेमिलिनि मेटार बियो। नोंनि फिसाजोआथ' आखल गाज्रिखा। दा हनै बेबो जोंनि थै नंखाया नालाय, बेखायनो बिदि जायाखै बियो। आंलाय मा मिथिगौसै? मानोलै जोंनियाबो आब' गोमादोंथ'। जोंनियाबो आब' असेयानो गोमादों। नों मानो मिथिया? नोंसिनावसो थायोमोन ना। नोंथ' इदि नुदों होन्दों नालाय, बेखायनो नोंनाव सोंबायब्रा। औ सोंनायनि जेबो जोंहा माबा गैया, मिथिबाय? दाय गैया। नों खोन्थानांगौ जामायजो मिथियोब्ला। आरो बे नानियाथ' मिथिथारगौमोनहाय, बेथ' न'आवनो थाबाय थायो। बुं आयै बुं, नों मा मिथियो? नों मा दाय मावदों? नों माबाफोर खालामदों नामा? बुंनानै लाखा आंनि सिगाङाव। खमसे खम दायाथ' खम जागोन। आबा लक्ष्मण नों आंखौ बेफोरबायदि बुंदों? आं मिथियानो बुंदों। नोंखौ सोर एरना हरदोंहाय? नोंथ' आंखौ बिदि एथ'बां सोंथि खालामफेरामोन। दिनै गावनि बिमाखौ इसेबां नोङो कुइसन खालामदों। सोंथिनि सायाव सोंथि। मा मिथिनो लुगैदों नोंसोरो? ना बिखुनजो फैनायखाय नोङो बाराद्राय दुगा जादों? गावनि बिसिखौ एकदम आंसो माबा बुथारनाय थां माथां, गायब खालामनाय थां माथां। नै जावैसो, आंथ' डाइरेक्टबो जेबो दाय होआखै, सोंदोंल'सो। सोंदों जेन'बा बे जामायजोआथ' नुथारदों नालाय। दा आंनि फिसाजोआ एसेबां आखल गाज्रि नङाहाय जावैसो, जे बेफोरबायदि जानला मानलाजों खारफालांलाबायनो, माबाफोर दाय मावनो। दा एसेबां गोबाव मानियानो जाबाय, आं मानो सिन्था जाया जानोहाय? मानो सोंफैया जानो? नै जामायजोआ जेबो मोजां रायलाया माया थिनहरफिनबावलायदोंसो जोंखौ। आं बुंबाय दे नों मोजां रायलाया नै नोंसिनि नानि उन्दैजों रायलायलांनो होनना। गैयानो, बेबो खारबाय अबहायबा महा गोमाखो माखोसो बुंबाय। मिथिगोन आयै, मानो मिथिया जानो? थुनथुलिया बहा दं थाबैनो मिथिसिगोन। बे आबाया मा जाखांबाय थादों? गावनि बिमानाव इसेबां सोंथि। जेबोखौनो माने आंनिथ' जेबो प्रुफबो गैया माबो गैया। दाथ' नानियाबो गायब जाबाय। नानि डाइरेक्ट गायब जानायखायसो बे आंखौ माबा माबि सानफ्लांबाय नामा? जानाय नङाहाय, खोथाखौ सोलायनांगोन। नावखाफोरासो गिनानै माबा माबि बुंफ्लांबाय नामासै? बिसासबो गैयाहाय बिजों। रनाय एसे खायलें सोंफ्लानां। सोरबाथ' मिथिगोन नङा होमबा बिखुनजो? थुनथुलिया एसेबां गोबाव मानियानो जाबाय, बेखौबो मिथिगोन। दा नानि उन्दैयाबो बहाबा थांबाय, बिदिथ' जानो हाया। र' सासे मोनफिनजोबगोन एबाराव। ना आयै ना मा होनो? दा नों मा होनो जावैसो? ना नोंबो बेजों सापर्ट दङ सोरजोंबा? आंथ' बुङो आंनि फिसाजोआ जेबो दाय गैथाराहाय। नों मा सानो जावैसो? आंनि फिसाजोआ मा बिदि आखल गाज्रि मा नोंनि नोजोराव? दे बुं जावैसो, बुंनायसाय। आं जुदि बिदि सानोमोनबा मानोबा नागिरगौमोन आं थुनथुलिखौ आयै? आंनि नोजोराव थुनथुलिनि जेबो दाय गैया। सोरनिबासो दाय दङ, जायखौ आं बरनजोबगोन।
औ ना गुमै दा नोङो बेफोरबायदि साननाङाबो दे आब'खौ नाय जामायजो सिगां जि जाबाय जोब्बाय दा आं मिलिफिननो नागिरखादोंमोन नङासै ना नोंना फिसाजोसो बिदि सोरजोंबा थांबाय नालाय एसे गोसोआव बोरैबा फैबाय आरोहाय नोंसोर आंखौ मानो गाज्रि सानखो दे आबा सना आबा लक्ष्मण नै आबा बे अखाफोरासो नोंखौ माबा माबि बुंफ्लांबाय नामासै हा नों जे बिबो गथ'आ बोरैबाना मालाबा समाव सोर अखाफोर सिबिलाय जाबाय आइ बिखुनजो नों सिरि थाथ' आइजों रायलायग्रोनि आङो सोर अखाफोर नै गावनि फिसालानासो सोरबा अखाफोर बे अखाफोरा सोर हा सोर जेबो नङा आबानि लोगोसो जाफ्रामोमोन बिनि जेबो दाय गैया अखाफोरखौ जेनेबा आं लोगो नालाय मालाबा समाव माबा माबि गथ'आ गिनायजों मानायजों होनोना आंनि जानो गोनां बिहामजोसोमोन नोंनि फिसाजोआ जायगा लाफैदों बुजिबाय इस बा आंनि फिसाजोखौसो दायानो दाय अखाफोरासो माबा खालामा लिंहर बिखौबो सोंनो आङो दे जाबाय आइ आं रायलायग्रोनि र' आयै दैजिया एकदम खारै खारनानै अबेबा बेग सिङावसो थाहैबाय आरोना जिन्दालासै खारै खारना जिन्दालास आयौ माबोरै बेग सिङाव माबोरैलै गुमै माबोरै आबा आंथ' जेबोखौनो मिथिया आइमोनाबो मानो दाबो जेबो फनखौनो हमासै दहाय नेटवर्क गाज्रिनि दानबाय बायोहां रागा जोङोहां आं बिदि नेबाय थानो बालायलाङोना दाब्ल'सो नुजाहैगारगारगोनहां बुरिया मा सानथों बे आंखौ बुट सानना बागदावो ना मा जायो आरे बेनो आंखौ थामाम खालामनो सानखादोंमोनबा आं थुनथुलियाखि आरो थैनो जानला मानला बासिनायखायसो बासिनायलै नाथाय बे बुरियाथ' ओरै नङा ओरै खेंख्रायै आंखौ जिउखौ फोजोबनो नागिरदोंमोन नालाय बासिबावबाय आं बेखौ हमनो थाखायनो रागा जोंबा गावखौबो बुद्रुगोनहाय आङो खाथो गैया आंखौबा मा खालामदोंमोन बियो दा नै आंहालाय मानो बेखौ खालामफिनाहाय आंखौनो बिदि खालामहायोबा लक्ष्मणखौबो मालाबा गावनि फिसाला असेखौनो मायबा खालामबा असेखाय खालामाबो जानो हानाय नाथाय थेवबो बियो माबा मोनसे बुद्धि साजायनो हानाय ना होमबाथ' दैजिखौबो बारा सैयाना बे मालाबानि समाव दैजिखौबो मायबा खालामबा मा जागोन बिदि मानसिजों बिसासबो गैयाहाय आदाया मानो दाबो फन हरदियाबा गावनि फनखौ होलांदोंमोन दानो फन हरगोन होननानै आंखौ लिंहरगोन बुंदों आयंनि सैथोखौ बियो बरनजोबगोन होनदोंमोन दिनै एसे नायबावनो बुंदोंमोन आयंआ मा सालाखि खालामो र'हाय आंबो एसे बैथिं नाहरथारनोसैसो सुखुथारला गोसोआ मा रायलायखो माखो आंहाबो दुब मोनलायलांबाय हाबाब आयं नों आंखौबो बुथारनो नाजादोंमोन एसेबां गोसो गाज्रि नों आयं आंथ' नोंखौ एकदम आंनि आइयैखाय आइ बायदि नङोमोन नाहरबावनि र' एसे बैथिं माथो जाथारखोब्रा दाबो फन माथो जेबो जागोन माबा मोनसे फैसाल' नांगौलै आंनो फैसा मोनब्लानो आङो बिराद माने खामानिफोरखौ मोनसेबो ना होनखाया दिनैबो आङो फैसाखौ माखासे मोनबावनांगौमोनलै मोनसे जायगानिफ्राय गैयाब्रा माबा मोनसे उसुबिदा जाना होलायबायना गैला जागोनलै भाइ नोंनि खामानियाबो जागोन फैसाखौल' टाइम टु टाइम हरबानो जाबाय आंनो नैबे जोंदावा फैसानि थाखाय गावखौनो गाव फानबाबो लस गैथारा आंथ' माने एकदम आंनि जिबनानो फैसाजोंसो सोलिखायोलै नंगौब्रा फोथाया नामा नोंलाय बा गाज्रि मा मोजां गासिबो खामानिखौनो बे जोंदावा मावहैयालै आसोल नङाबो माथोब्रा आंलाय ओमफ्राय मालाथो फैनो नोंलाय होद नंगौ नामा जागोन दे जागोन भाइ मा होनदों खान्दानखौ खैफोदाव खोख्लैनो माने मा फैसानि थाखाय आङो मानसिफोरखौ माबा सेलबो खालामनो हागोन खोमालै हागोनबो दंबावा हाखाबायानो आङो गोदो सेल खालामनायालाय आंनि फिसालाखौ दालागैथ' सेंग्रा देरसिगौमोन भाइ आंनाबो फिसालाया सासे दंमोन मिथिसार खम हेन्डसाम जागौमोन ना बे आं बायदि सेंग्रा गिदिर जाबायमोनलै दा दंनायमोनबा आङो हरदोंब्रा सासे मानसिनो बेफोर जौआ माबा माबि जौ मानिबा फैसानि निसानि थाखायनोथ' आं आंनि फिसालाखौ फानना जादोंब्रा मा होनदों मिथिसारा बे जोंदावनि थाखायसो गायब जादोंमोन आंनि हाबा मिथिसारखौ जोंदावासो सोरनोबा फानहरदों मिथिसार आंनि हाबा मिथिसारखौ नों सोरनो फाना जोंदाव बुं जोंदाव नोङो हाबा मिथिसारखौ बहा मा खालामहैखो इलिशा
आं होनदों बुं जों दा बिदि नङालै आंलाय मा मिथिगौ नों मिथियाब्ला दासो फनाव सोरजों मा होनहरनायदों आंखौ बिंगि सानदों नों ये दाना इलिसाया खोनाबायसो मा जाबावगोन आगै दैसि नों बहा थांनायमोन बाजै थुनजुलि नों जिंदा दङ थांनानै दं नोङो बाजै नों थांनानै दं माने आंलाय मा जानांगौ आगै आंलाय मानो थांना गैया जानांगौ बाजैलै नों फैफिनबाय आंथ' नोंखौ थैबायसो नंदोंमोन बाजै नङा आगै आं थैयाखै ओमफ्राय नों मा जानाय बहा थांनायमोन नोंलाय मानो गाबलाबायखो नों मिथिया बाजै नों थांनायनि उनाव मा हाबा जाखो बेयाव आयुङा आंखौबो ना नोंखौबो मा आगै दैसि नों सोरनो मा बेगरामोनलै आयै सोर फैयामोन जोंनाव आरो नों सोरनि उनाव थाङामोन जाय बेगखौ नों सोरनोबा हरदोंना बे बेगावनो आं दैसिखौ मोनदों मा होनदों नङा बेफोर नंखाय आबा मा बुंलाबायदों नोंलाय नंखाय आं नंखाय बुंदों जुदिया बे नोंनि नंखायखौ आं नंगौ खालामोब्ला दैजिखौनो आं बेयावनो लाबोयोबोला अब्ला नोंनि नंखाया मा जागोन मा बुंगोन नों आयै आं मिथियाथ' आबा आंलाय मा मिथियो बेफोरखौ दैजिया बेगाव आं सोरनो बेग हरदों मा हरदों आंलाय हे गसाय मानसिखौ दैजिखौ बुथारासो बेगाव सोबाय नामासै नोंलाय जामायजो मा एसे आखल गाज्रिहाय नोङो अब्ला आंनि फिसाजोखौ बहा दानस'ना मा खालामहैखो नोङो हे सोर जावैसो आंनि फिसाजोआबो माबा मोनसे जाबायसो नामासै नोंनि बिनानावखौनो बे नोंनि आइया बिब्दि खालामदोंबा जावैसो बुङा मानोलै आयै मा खालाममारदों नों दैजिखौ बुङा मानो दाबो चान्स दङ नोंखौ बुंनो सम होदों आङो जावैसो मा नायबाय थाखो बेफोरबायदि मानसिखौ हो बिमाबाबो माथो जावैसो सोंबा अबेनाव आखाइबो हो बिदि मानसिखौ आंथ' हाखाथारासो नै आखाइया मानजोब्बाय आंनिया बुं दानिया जाबायसो आंनि फिसाजोआबो बहा बुथारखो ना माखो ना मा खालामखो नोङो ना संना जाखोहाय दिनै बिमाबाबो खाथेर साथेर गैया दाय मोनदों नालाय मोनदों आयै